गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय एबा रायमना माहारियारि पार्क सेरनि भारत आरो भुटानसिमना ओनसोलाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय जारिमिनारि संकस खेराइ जौगाखां आफादनि सायाव माखासे सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा 2 नम्बर लटारि होनानै गोसोम दागो फुननो नाजादों। जारिमिनारि संकस खेराइ जौगाखां आफादनि बिबानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला माखासे सान सिगांनिफ्रायनो सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा बे आफादनिनो मुं लानानै अनलाइननि गेजेरजों माखासे लटारि फानगासिनो दं। बेयो गासैबो नंखाय। बे लटारिखौ रावबो रायजो राजाफोरा लानो नाङा आरो संकस खेराइ जौगाखां आफादा दायो बेबायदि जेबो लटारि होआखै होननानै बेबायदि फोरमायो। खुलुमबाय। जारिमिनारि संकस खेराइसालि जौगाखां आरो मावथांखि आफादनिफ्राय जों मोनसे क्लियारफिकेसन होनो नागिरदों। जोङो मिथिनो मोनदों जे माखासे लटारि माफिया 2 नाम्बारनि मानसिफ्रा जोंनि जारिमिनारि संकस जौगाखां आफादनि मुङाव 2 नाम्बार लटारि बानायनानै जे माखासे मख'जाथाव सुबुं मेघालय तुरानि जाहांगीर कच बिथांनिफ्राय 8,000 लानाय आरो गुबुन सासे चिरां जिल्ला बासुगावनि अजय ब्रह्म बिथांनिफ्राय 9,000 रां लानाय, चिरां जिल्लानिनो धुब्रीनि रामानन्द दास आरो बरपेटा जिल्लानि जाहांगीर आली बिथांमोननिफ्राय कार इन्सुरेन्सनि नामाव फैसा बिनानै जानो नागिरनाय बेबायदिखौ जोङो मिथिनो मोन्दों। मानो होनना बुङोब्ला जे थांनाय 2 तारिख 4/2026 मायथाइनि अक्ट'आव माने लटारि होनायनि मुङाव बिथाङा बे फैसाखौ बिथांमोननिफ्राय बिनानै लादों आरो जोङो बेखौनो जोङो बुङो जाय बिथांमोनहा जेनाखि जोंनि जारिमिनारि संकस खेराइनि मुङै 2 नाम्बार खालामनानै जेनाखि हाबा मावदों बेयो मोनसे मुगैजाथाव खामानि जादों। मानो होनना बुङोब्ला जोङो बे अक्ट'आव जोङो जोंनि जेनाखि जारिमिनारि संकस खेराइ जौगाखां आफाद बिनि मुङै जोङो मोनसेबो लटारि होआखै। मानो होनना बुङोब्ला जोङो होदोंमोन होनना बुङोब्ला 2024 मायथाइनि 30 आगस्ट बेयावसो जोङो होदोंमोन आरो दाखालि फेब्रुवारि 14 अक्ट' 2026 मायथाइ बेयाव जोङो मोनसे खेला होदोंमोन आरो बिनि अनगायै जोङो दाखालि जेबो खेला होआखै। दा बेखौनो जोङो खावलायनो लुबैदों जाय बिथांमोनहा बे खेलानि मुङाव जाय बिथांमोननिफ्राय फैसा बिदों एबा लानो नागिरदों अनलाइनै बिथांमोना जाहाथे बे लटारिखौ लाया। मानो होनना बुङोब्ला बेयाव माने जेबो बिथा गैया, बेयाव सैथोता गैया। बेनिखायनो जोङो खावलायो बिथांमोना बे लटारिखौ लानो नाङा आरो जाय बिथांमोनहा दिनै जोंनि मुङै जे 2 नाम्बार खालामनानै जे रायजोफोरनिफ्राय अनलाइननि गेजेरजों फैसा खांनानै जानो नागिरदों लटारिनि मुङाव बे बिथांमोनखौ जाहाथे माने मा होनो आयेननि गेजेरजों जाहाथे साजा होयो जों बेखौ खावलायो। लोगोसे बेखौनो जोङो रायजोफोरनि बिथांमोनखौ खावलायो जाहाथे बे लटारि होनायखौ जाहाथे नुयोब्ला जोंनो जाहाथे खिन्था हरबावो जों बेखौ खावलायो आरो बेखौ अनलाइननि गेजेरजों फाननाय जों मिथिनो मोन्दों। बेवहाय दङ जयन्त बरा बिथाङा गावनि जेनाखि QR कड बे QR क'डनि गेजेरजोंनो नैबे मेघालयनि तुरानि जाहांगीर कच आरो चिरां जिल्ला बासुगावनि अजय ब्रह्म बिथांमोननिफ्राय बिथाङा कार इन्सुरेन्सनि मुङावहाय फैसा बिनानै लादोंआव फैयो सोंफैयो अब्लासो जोङो बे खबरखौ मोननो हादों आरो ओंखायनो जोङो दा रायजोफोरखौ बेखौनो स्पष्ट बुङो जे जों बेबायदि लटारि होआखै। बे लटारिनि मुङै जायफोरनावहाय फैसा बिदों बिथांमोनहा जाहाथे बे फैसाखौ हरा बेखौ जोङो खावलायो।